नोंसिनाव फैबाथाय माबा बाइकखौनो लांजाया लामायावसो गालांनांसिगोनलाय दा गथ'फोर दांगोन मागोन दालाङाबा माबायदिलै गाब्र'गोनसो नामाब्रा र' फाग्लाया फेसबुकनिफ्राय डलार मोनजादों होननाया मोनजागोन ना मोनजायाखै एसे एदावहैना हाब माथो आसोलालाय बिराद टेनसनाव दं मानो टेनसन जादों यालाय र' एसे एदावहैना आङो माथो एसेबां मोजां भिडिअ बानायब्लाबो फेसबुक इउटुबाव माथो भिउसानो फैलाब्रा डलार जानायनि सिमाङा मा जागोन आहा बिदिब्ला हाब फुंजा मानो टेनसन जा फेसबुकनिफ्राय डलार मोनजायैनि टेनसना मानोसो जाखो जिराय नोंथां जिराय अ जागोन दे नोंथां आयदै आराम मोनलायदां हाब सानसे नोंथां फेसबुकआवबो भिडिअ बानायब्लाबो इउटुबावबो भिडिअ बानायब्लाबो माथो भिउसानो फैथारा साबसक्राइबार माथो बारायथारा मा जागोनलै नोंथां बिदिजोंलाय है बेखौनो टेनसन लायो नोङो आं नोंनो मोनसे आइडिया होनो भिडिअ खालामनोबा फेसबुकनिफ्राय डलार जानोबा हिनजावखौनो सासे लाबोना लाफिन नोङो आरामनो जागोन जानोलै नोंथां औ जागोनथ' बे नुवाखै नोङो एन महिलारि कृतिमोनखौ हौवा हिनजाव सानैबो भिडिअ बानाय हथ' मालाय फेसबुक इउटुबफोरनिफ्राय डलार जागासिनो बेनिखायनो नोंबो फुंजा हाबा जादो हाबा जाना भिडिअ बानायदो गाबोन समफोरनो साबसक्राइबार फल'वारफोरा केन्सार बेराम जानाय बायदि दानो बारायलांगोन मा केन्सार बेराम बायदिबा डलार जानो साननायनि सिमाङा गाबोन समफोरनो जाफुंजोबो नोंना ओमफ्राय नोंथां एसेबां गानफब जोमफब बबावबा थांनो नागिरदों नामा खानाखौ देग्लाय बबेयाव जानो सानदों औ फुंजा नोंथां बेखौनो खबर लानो फैदोंमोन आं देग्लायथ' बे मेमा हालामनि हाजोआव गोरलै गोब्राम खाना जाफैलाबायनायानो बिराद बांबाय ओंखायनोथ' देग्लाय बेलेग जायगायावसो थांनो सानदोंमोन आङो नोंथाङा मा सानो हाब नोंथां फर्मुलाया खामानि होथारगोन जानोलै आंजों अ बावदोंसो फुंजा मालाय हनै समबार मोना फैसा मोनलायबायनो बबेबा स्ट'रि होगासिनो नों नुवाखै नामा आइ आंनोबो हिनजाव नांसिगौलै फेसबुक इउटुबनिफ्राय डलार जानो थाखाय मा बुंदों नोङो खेनसे बुंबावनायसाय आया बिमारबो माथो एदावनायखौनो लागाव आंखौल' खोन्थायाबानो जाबायलै जानाय नङालै गोरोबनांसिगोन आंखौ सिगारेट सोबै बे गथ'नि खर'आनो जाला खामानि दामानियाथ' गैखाला खालि जानाय उन्दुनाय बे गथ'आ अबाव बिहामजो लाबोनो गोब्राब लाबायदों नोंलाय सोर फिसाजो हरगोनसै नोंनोलाय मालायनि फिसाजोखौ लाबोनानै बेबायदि गोदाव सोराव भिडिअ खालामना जाफैनोसै बारा उसाव बुंबाय थाना आंनि सिगाङाव नों गथ' मोनगोनसो नों आंजों फुंजा थाथ'दोलै आं थांसै दे जागोन दे थादो मादै दे ओमफ्राय माबा बुंनांगौ माबासो बुंफ्लांबाय नामाब्रा फाग्लाया बिराद सिरियास लाबाय माथो दामजायाथ' न'आव बै मैगंफोराव दै हैथां गोदाव सोराव थाबाय थाना नों गथ' मोसौफोरा नायथां फानदों खोमा नुवाखै आयै मालाय हाबा जानानै भिडिअ बानाय मालाय बेसे डलार खामायनानै जादों जोंलाय सोर फैगोनसै सोर साबेसे डलार खामायना जादोंसै नाङा आंनो बेबायदि भिडिअ खालामग्रा बिहामजोखौ आंनि मान सनमानखौ जाजोबगोन नोंसोरो गारनोबा गार बेबायदि साननायफोरखौ बिनि थाखायनो नों फाग्ला जादों नुवाखै दानि बिहामजोफोरा माबायदि भिडिअ खालामो मावा दाङा बिहाव बिखुनजोनि सायावल' जाफैयो जाम्बा साननायखौ गारदो नोङो मा सानो मा मायो बिमा बिफाखौथ' सहाय होनांगौ बेखौथ' सानखायानो मालायनि फिसाफोरा बिमा बिफाखौ माबायदि सहाय खालामो नोंलाय माथो जेरावबो उदायथारा बेनोसै हिनजाव लाबोनो ओंखारदों हाब दानि बिमा बिफाफ्राबो फिसाया माबा मोनसे जानो सानो सापर्टखौनो जा रायनायल' मानिथारालै आङो बे बैसागोनि सिगां आंनो हिनजावखौ नांथारगौ आंबो देखायथारनोसै एबार डलार जानानै मानसिफ्रा आंखौ मा होनदों मा होनो देखायगोन आं La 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 la. फंनैसो रायलायलांनि र' ओइ बुंनानै थां ओरै फैलाय दसे हाब माथो जानायखौबा नोंथां र' थाथ' मोजां नोंथां ससियेल मिडियानिफ्राय डलारानो सिमा मा जाखो गैयालै नोंथां फेसबुकनिफ्राय डलार जानाया माथो इउटुबावबो साबसक्राइबार बाराया फेसबुकावबो फल'वारानो बाराया माथो मा जाबावगोनथाय डलार जानायनि सिमाङा नोंहाबो
नरेस्वर मुंनि सासे लोगो दं बेखौ दावावलै फुंजा नोंथां आंखौ फेसबुकाव 10K फल'वार जानो होग्रो इउटुबाव आंखौ 100K साबसक्राइब जानो होग्रो बिनि उनाव नाय जागोन नोंथां जागोन सिन्था दा खालाम खाथालै न'नै नोंथां आं न' बाय नोंबा बबाव फैदोंमोन दे नागोनालै बे जाम्बाया सास गैया बास गैया बे दानि कम्पिटिसन जुगाव आं लंपेन्ट गस्ला टाइट गानग्रायानो दाबो फल'सो लारायाखै बिजों रायलायनानै आंहा टाइमा खारलाजोब्बायलै बे मुगायाव नुवाखै मालाय बेसेबां सुमफ्रा सुमफ्रि लावगान लावगेन डलार खामायनानै एसे थाखा जाबाय दं जोंफ्रासो महर मोखां महर गैयै फैदों सानबाय थायो फरायफिनदा बारायलांबाय ओरैनो भिडिअ मिडियानो थांथारनांगौ दाख्लैनो आंना थाइनै डलार नांबावगौमोन नुनो जाथारगौमोन आइ मा फैदो जायगाफ्रा बिनो थिग जाखागोनदां फैदोलै गिदिरावहाय देलाय थाङाखै देलाय बिमा देलाय मोजाङै देलाय लिपस्टिकफ्रा मोजाङै फुन गोजा जारौ मोनलायनाय दाख्लै साला थाइनै डलारनि थाखायनो आंना पेआव दा केन्सेल जादों माने मोनफैथ'वाखै आरो बे बिमा थाब फै रहाय मा थांगौ हाइल सेन्देला गान मोजाङै गोजौ नुनायनि मानसियाव एसे हाइट जाबायना दे नै मा मेथाइखौ मोसानो दे थाब फैनो नाजा हाबाब दिनैसो नुदों नोंनि समायना महरखौ मासि खाफाल गोनां हाय बिमा एबारनि भिडिअ खिन्थु मिलियनाव भिउ फैथारनांगोन खानायासो मोजाङै ला दे एकदमबारे राइट करेक्ट आदा बाजियालाय न'आव दंना गैयाब्रा ना डलार खामायनायाव बेस्थ'थार र' बिनिफ्रायनो एसे एनै सोलोंनांसिगोन आं होमब्लासो भिडिअफ्रा भिउस फैसिगोन फल'वार बारायसिगोन ओइ आदा बाजै न' दंना गैया जाखोब्रा फै आदा बाजैलाय माथो भिडिअ बानायबाय दंब्रा नै बहाय जिरायफै नै हाब आदा बाजैमोनालाय बे बारावलाय डलारखौ जाथारसिगोन नामाब्रा मोनजाबाय फंबाय डलारालाय सिगांनिफ्रायनो मोनजागासिनो आरो दानि जुगाव डलार खामायनो न'खर सालायनो हानाय जाबायना फंबाय नोंनालाय माथो जाखायाखै डलार खामायनो साननाया उन्दैफोर लाबोदो जाम्बा जोंफोरबायदि डलार खामायना जादों नङाबा माजों नोंलाय हारसिंखौ नाया आजिखालि खाफानांगौ बिबारफ्रा मिथिबाय औ लाबोदो ना बाजै बिदिब्ला आंनो नोंनावफोर हरदोब्रा आंबो नोंसोर बायदि भिडिअ खालामबाय थानोसै फेसबुक इउटुबनिफ्राय आंबो डलार जानोसै बा नायदो मानसियासो थब्लावल' माथो डेन्जारलाय बेलाय नै आगै जोंहा बिनानावा बेबायदि हाय हेल' होनग्राखौ नाङानो डक्टर इन्जिनियार पुलिस साख्रि मावग्राखौसो नांगौनो जाम्बा नोङो सेंग्रानि नामावनो बोरायनाय माथो नोंलाय दानि जुगावबो सोरबा बिदि बिलाबायबा मोनो बोरै जानांगौ बिदिजोंलाय मेरला माथो फेसबुकावनो रं नाम्बार जालाबायनायखौ मोनो मासि जाम्बा नोंलाय आगोलावसो नोंनि हाथोलै बाजै नोंसा आदाजों नोंजों भिडिअ बानायनो फैदों समाबो जाबाय आं थांनोसै दे जागोन दे गुबुन आं थांदो दे होनबा बेलाय मालायनि बिनानावखौ बिदि बिलाबायबा मोनो सोरबा आंनानो गोरोन्थि जादों सेंग्रानि नामाव सासेबो गैया आइनावनो बिफिनोसै आं